रंगुल बर' बिथाङा सासे दालाल बिथाङा सिगां BPF आवनोमोन BPF निफ्राय जेब्ला UPPL आ क्षमतायाव फैबाय माबा मोनसे मोननो लुबैनानै बिथाङा UPPL आव थांबाय दा जोंनि BPF आव बियो फैफिननो हाला रायजो राजानि अनसायनायखौ जों बाख्नायनांगोन जों जेरावनो मिटिं लाहैदों बेयावनो लोब लोब रायजो राजाफोरा ओंखारबोदों आरो बिथांमोना BPF नो भट होनो थाखाय रेडि आरो जों देरहानाया निश्चित जा रिहन दैमारिया बिथाङा गोबां भटआव देरहासार जागोन बारग' डिपुटि चिफआ बुंदों BPF दोलोआ रायजो राजाफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय नङा आरो जौगाथायनि खामानि मावनाय नङा होननानै मा बुंगोन नोंथाङा आसलते बे बाथ्राखौ जुदि बारग' डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया जुदि बुंदोंब्ला नख्रां सायाव जेरै जोमोदै गारबा गावनियाव नांलायो बे बाथ्राखौसो बिथाङा बुंनाय जादों कारण बिथाङा सानसे समाव MLA बोमोन आरो BTC नि डिपुटि चिफबोमोन बिथाङा आरो बै समाव बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै दुइ एकटा माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावदों बेखौ जों स्वीकृति होनांगोन बिथांमोननि मेइन खामानिया बेनोमोन जे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनाय नाथाय जों क्षमतायाव हायनाय लोगो लोगो BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय जों नाजागासिनो दङ आरो NDB फोरा जाय जेलाव दङ माने जायफोरा जाबजीबन कारादन्ड हास्ति मोननायनि जिथु भार्डिक जाबाय बिथांमोनखौबो जों सखानायनि थाखाय बेबस्थाखौ जों लाबाय थादों रुंगुल बर'आ बुंदों BPF दोलोआ लाइमोनफोरखौ थगायदों होननानै मा बुंगोन BPF दोलोखौ रुंगुल बर' बिथाङा सासे दालाल बिथाङा सिगां BPF आवनोमोन BPF निफ्राय जेब्ला UPPL आ क्षमतायाव फैबाय माबा मोनसे मोननो लुबैनानै बिथाङा UPPL आव थांबाय दा जोंनि BPF आव बियो फैफिननो हाला दायो बिथाङा नायबानो जाबाय जे जा लाइमोनफोरखौ संस्थाफोरनि थाखाय जों जिथु 2 लाख होदों बेखौथ' जों होबायानो बेयाव मा थगायनाय जादों आरो जों बे बोसोरसेनिल' नङा बियो फैबाय जाहा बे 5 बोसोर कन्टिनिउआस बे थाबाय थागोन बे एजेन्डाया जाहा दङ आरो संस्थापन लाबोनो थाखाय जोङो इयुथफोरनो स्किल बेसआव जोङो 2 लाख थाखाखौ होगोन बेसेबांसो बारा भटआव देरहागोन रिहन सार बेखौथ' जों माने अनुमान जोङो नायबोलियाव 20,000 भटआव जों आरामसे जिखिगोन आसलते बिथांमोना हाग्ला जाबाय आबुल थाबुल बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोना कनफिउज खालामनो नागिरदों जाहा जय भारतजों कोनो सम्पर्कआनो गैया चरण बरुवा दिनैनि तारिखआव 100% देरहागोन आरो बेखौ फेजेननो थाखाय जोंनिफ्राय जे जय भारतनि केन्डिडेट होदों बे मिसा खोथा जय भारतनि केन्डिडेटआनो गैया माजबादाव जय भारतनि केन्डिडेटआनो गैया जय भारतनि केन्डिडेट माजबादाव होदों नामा बिथाङा दिन्थिनानै होथों अबिनाशखौथ' नोंथांमोना मिथिगौ बे सासे देवानि दालाल गोदो बिथाङा गामि गामि थांनानै कारेन्ट होगोन होननानै गामि गामि फैसा खांनानै दिनैनि तारिखआव कारेन्टनि खामानिखौनो बिथाङा मावनो हायाखिसै आरो UPPL आव थानानै बियो किसुमान खामानि मावनानै खामानिफोरखौ इनकमप्लिट खालामनानै बिथाङा बिलखौ दिहुननानै जाजोबदों रायजो राजाफोरखौ सिनायो अबिनाशआ सोर मिनिस्टारखौ सेलायदों होननानै बुंदों बेयाव कोनो बाथ्रा गैया जाहा बेयाव प्रायरिटि बेसिसाव जाया जग्य बिथाङानो मिनिस्टारखौ मोनगोन रिहन दैमारियानो जे मिनिस्टार मोननांगौ बे बाथ्रा नङा माने जोंनि हाइकमान्डआ सोरखौ सायख'यो बेनो मन्थ्रिखौ मोनगोन बे बेसलेस बाथ्रा बे कोनो बेबायदि जाहा बाथ्रा गैया जिहेतु जग्य केन्डिडेट रिहन दैमारिया जों बिथांखौ बिजाथि महरै बेयाव हरदों आरो बिथाङा जुदि मन्थ्रि मोनाब्ला डिपुटि चिफआनो थागोन बियो बेयाव कोनो जाहा सन्देह गैया आरो प्रयजन जायोब्ला जोङो आखौ रि-इलेक्सन खालामफिनगोन बेयाव जेनेबा बियो डिपुटि चिफ थायोब्ला आखौ MLA इलेक्सनबो गेलेफिननो हागौ सासे मानसिया जोंनि पार्टियाव सासे मानसिया मोननै पस्टआव थानायनि बे नियम गैया बे अबिनाशनि बाथ्राखौ फिननाय होनानै जाहा कोनो मुल्य गैया आरो आं टाइम पास खालामनो सानाखै बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ एन्सार होनानै आं टाइम पास खालामनो सानाखै